कटननि दख'नाया मोनसिगोन नै रोबै खागासिनो मा जाख' गान दामै दामै रोबै खादों हास्राया ओंखारबाय बे दख'ना कटननिया एसे बुरजायैनो खानो दंबावो दाखालिसो लाबोनाय जादों ना ओमफ्राय दिनैनिफ्रायसो खादों नालाय एसे लेट जाबावगोन आरो ओंखारनाया माने गाबोनफोरसो खानाय जासिगोन दिन बे गांसे आरो गांसे गांनैल' खानाय जागोन दाथ' आवजारा ओंखारसिगोन खागासिनो बिसोरो साथामजों लोगो नांनानै माने दख'ना रोबैया दसेनो ओंखारस्लाबा आरो रोबै खानायाव बिराद टाइम लायो लेस लागायनायफोरा सानसेयावनो ओंखारो ओमफ्राय रोबै खाबाथाय जा टाइम लाखायो थाबबानो जाया आरो समान हास'गासिनो